मोजां मोननाया मोननै रोखोमनि मोनसेया जाबाय संसारि मोजां मोननाय आरो मोनसे मोजां मोननाया गोथार मोजां मोननाय जायफोर गोथार मोजां मोननाय अननाय बेयो ओरैबायदि मोजां आरो सैथो आरो नंगौ आरो जायफोर संसारिनि अननाय बेयो मा दिनै मोदोमारि सोमोन्दो लागोन गाबोन थगायगोन गारगोन सपनाया गोदान लागोन बेबायदि बे जाबाय संसारनि अननाय बे संसारनि अननायाव मानसिफोरा गोबां थैनांगौ जायो मानोना नंखाय खामानिफोरखौ गोबां मावनानै उनाव आन्दायो हौवासायाबो आन्दायो हिन्जावसायाबो आन्दायो बेनिखायनो संसारि मोजां मोननायनि सिगां गोथार मोजां मोननाय बे गोथार मोजां मोननायाव थानांगौ गोथार मोजां मोननाया बेबायदि नङा ओरैबायदि सौसिना थायो ओरैबायदि दिनालागि थागोन ना बे गथ' गथाय जोनोम जानायालागि बिसोरनि हाबा जानायालागि बोराय बुरैयालागि बे अननाय मोजाङा थाबाय थायो जाय अननाय मोजां मोननाया थाबाय थागोन बे सैथोआ जोबनो गैयै गोजोननायखौ मोनो अब्लानो इसोराबो आशिर्बाद होयो बोलो होयो थांना थानो मोजां बेनिखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर मोजां मोनलायदोंब्लाबो सैथो आरो गोथारै मोजां मोनलाय बे जाज्लायनि थाखाय बे सोरबा फैसा जानो थाखाय सोरखौबा टाइम पासनि थाखाय बेबायदि मोजां मोननाया हलि बहुद फाब जायो मानसिनाव ओरैबायदि फाब जायो बेबायदि फाबाव सोरबा देहा खहा जायो सोरनिबा जिबनाव खहा जाहैयो ओरैबायदि खहा जाहैयो थैनांगौबो जायो आरो धंसबो जायो जोबलाङो बेनिखायनो सानै हनै मोजां बुजिनानै मोजां मोनलाय आरो लालाय नङाबा हलि सैसोलायनो हाया जायो हौवासायाबो हिन्जावसायाबो आरो बेबायदि नंखाय मोजां मोनलायनायाव गोबां टाइम ओंखारो बहा बेरायनाय बहाबा लांनाय बहाबा रुम लानाय ओरैनो आरो एनि टाइम काजिया जागोन काजिया जाबाय थागोन बिजि मोनबाबो काजिया फनफोराव आरो कल हराबो काजिया बेबायदि जाबाय थायो आरो एरखां एसि जाबाय थायो थार मोजां मोनलायनाया बेबायदि नङा खनसेबा खननै रायज्लायगोन आरो बिदि रायज्लायबाय थायासै आं माने फोथायनाय आरो सैथो नंगौना आरो बे जायफोर नंखाय मोजां मोननाय बिसोरना एसे बिजि मोनबानो आयु माबायदि दावराव ओरैबायदि दावराव माबा बुंनो नाङा बिसोरनि बुंनायखौ बिमा बिफाखौ लानानै गामिनि लानानै सोरखौ मा बुंलांगोन बेबायदि बाबा जायालै बेबायदिबा गामिया आरो न'खरफ्रा जेबो दाय गैयाना सानैसो मोजां मोनदों फाल्थु टाइम पास बेबायदि बेनिखायनो नंखाय मोजां मोनलायनायाव जाज्लायनो नाङा बेफोरबायदि जाज्लायनो नाङा आरो बेनिफ्राय जानला मोनला ओरैनो टाइम पास खालामनो नाङा नंगौयै सैथोयै मोजां मोन अब्लानो साक्सेसफुल जागोन